시강 신타라오늘 सर्गोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनबावबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आरोबाव दिनैनि बे भिडिअनि दुआरै नोंथांमोन साफ्रोमजोंबो रायलायज्लायनो आरो गोथार आरो गोथां फोरबोनि रावखौ नोंथांमोनजों शेयार खालामज्लायनो थाखाय आङो बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय। स' आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव साफ्रोमबो जोंनि जिबनाव थांनानै थानायाव फोरबोनियाव माबा मोनसे नलेज मोनगोन होननानै आङो मिजिंथिहरदों। स' ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जों दिनै मोनसे फिसा टपिकनि सायाव जोङो सावरायज्लायनि जे दिनैनि टपिकआनो जाहैबाय जोङो माबादि मानसिजों जोङो लोगो जानो नांगौ बेखौनो दिनै जोङो सोलोंज्लायनि। बे संसाराव थांनानै थानायाव जोङो माबादि मानसिजों लोगो जानाया गाहाम बेखौनो जोङो मिथिनि। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बे संसाराव थांनानै थानायाव जोंहा बयहाबो लोगो दङ। सोरबाबा लेखा गोरोंफ्राबो लोगो दं, सोरबा लेखा रोङै बिस्राबो लोगो दं, सोरबा सालाक मानसिहाबो लोगो दं आरो सोरबा जाम्बा मानसिफ्राबो बयहाबो दिनै गावबा गाव दिनै लोगो दङ। नाथाय दिनै जोङो बेखौसो रायलायगोन बाइबेला दिनै जोंनो मा फोरोंनो सानदों, माबादि मानसिजों जोंनि गोथार बाइबेला लोगो जानो थाखाय खावलायदों आरो बुंदों बेखौसो जोङो दिनै आङो नोंथांमोनजों आङो बेखौसो आङो शेयार खालामज्लायनो आङो लुबैदों। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, we have friends in this world. Everybody we have friends. जोंहा बे संसाराव बयहाबो लोगो दङ। नाथाय माबादि मानसिजों जोङो लोगो जानो नांगोन बेखौसो आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं लाबोनो सानदों। अब्ला गिबियावनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोग्रोनो सानबाय जे बाइबेला दिनै मा बुंदों, माबादि मानसिजों बाइबेला दिनै जों बयखौबो लोगो जानो थाखाय बुंदों। बे समाव आङो फरायनि बोसोन बिजाब 13 बालाबनि 24। I will read Proverbs chapter 13 verse 20. आं फरायनि जिसुनि मुङै। बेयाव बेबायदि बुंदों, गियानिजों लोगो जाफादो, नोंबो गियानि जाफागोन होनदों। नोङो मुर्खफोरजों लोगो जाब्ला संहार जागोन। Once again, गियानिजों लोगो जाफादो, नोंबो गियानि जाफागोन। नोङो मुर्खफोरजों लोगो जाब्ला संहार जागोन। गोथार बाइबेला दिनै जोंनो बिराद मोजां माबादि मानसिजों लोगो जानो नांगौ बेखौ जोंनो फोरोंदों। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर मा बुंदों? गियानिफोरजों लोगो जाफादो होननानै बुंदों। अब्ला बे समाव ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जोंनि लोगोआ माबादि गियानि नंगौना नङा? फै जों बे समाव एसे नाहरनि, एसे सिन्था खालामनि। आं जे मानसिजों लोगो जायो, आं जे मानसिजों सानफ्रामबो सुखु दुखु रायलायो, आंनि बे लोगोआ गियानि नंगौना नङा? बाइबेलहा बुंदों गियानिफोरजों लोगो जाफादो, नोंबो गियानि जागोन। आरो मुर्खफोरजों लोगो जायोब्ला नोङो जोबस्रांगोन होननानै बुंदों। बाइबेला मा बुंदों? नोङो संहार जागोन होनदों। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो बे संसाराव थांनानै थानायाव the wise friend is most important according to the Bible. बे संसाराव थांनानै थानाया गियानि लोगोफोरनि गोनांथि। लोगोफोर गियानि लोगोफोरजों लोगो जाफायोबा सैनो नांगौ थैनो नांगौनिफ्राय जोङो बारग'नोबो जों हागोन। जुदि जोंनि लोगोआ मुर्ख खाब्ला, जाम्बा खाब्ला जोंखौ सैनो नांगौनिफ्राय जोंखौ बासायनो हानाय नङा। जुदि जोंनि लोगोआ, नोंथांमोननि लोगोआ गियानिब्ला नोंथांमोना माबा मोनसे समस्यानिफ्राय बे नोंथांनि गियानि लोगोआ नोंथांखौ बासायगोन। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो बे संसाराव थांनानै थानाया जोंहा लोगो दङब्ला गियानि मानसिफोरजोंसो जोङो लोगो लानो नांगौ।
ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जुदि जोङो मोनथिखानानैबो बुजिखानानैबो गियान गैयै अगियानि मानसिफोरजों जोङो लोगो जायोब्ला नोंथाङा थांनानै थानायाव बिराद खस्थ' मोनगोन गोब्राब जागोन आरो मान सनमानबो नोंथाङा थानाय नङा दिनै बाइबेला दिनै जोंनो मोजां साजेसन होदों ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर मा होनदों नोङो मुर्खफोरजों लोगो जाब्ला मा बुंदों संहार जागोन जोङो बे समाव मिथिनानै नायनि जोंनि लोगोआ मुर्ख जाखो ना माखो आङो मुर्ख बादि मानसिजों लोगो जादों नामा जोङो बेखौ मिथिनो जोंथ' बयबो मोजांखौ जोङो हास्थायो नंगौना नङा जोंनि गोसो जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनाया अरायबो जों मोजांखौसो लुबैयो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर नाथाय जोंनि मावनाय दांनाया मा खालामो गोसोआ लुबैयो मोजांखौ नाथाय जोंनि बेबहार जोंनि मावनाय दांनाया अगियानि सिस्टेम मुर्ख मानसिफोर बादि जोंहा गोबांथार समाव जोङो मावफ्लाङो बुंफ्लाङो रायफ्लाङो थांफ्लाङो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो बाइबेला दिनै जोंनो मिथिहोबाय मा होनदों गियानिफोरजों लोगो जाफादो नोंबो गियानि जाफागोन बेनिखायनो जुदि जों बयबो गियानि जानो लुबैदोंब्ला जोङो most important गियानि मानसिफोरजों जों सिगां जोङो लोगो जाग्रोनो नांगोन अब्लासो जोंबो गियानि जाफागोन आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आं आखायाव लाबावबाय स' बेखौ मोननो हागोन से करिन्थनि 15 बालाबनि 33 सिरि 1 Corinthians chapter 15 verse 33 मा बुंदों फरायनि नोंसोरो दा आन्दाय होजा होनना बुंदों गाज्रि लोगो लाज्लायनायफ्रा गाहाम हुदाफोरखौ जामलांहोयो नोंसोरो दा आन्दाय होजा गाज्रि लोगो लानायफ्रा मा बुंदों गाहाम हुदाफोरखौ जामलांहोयो बेनिखायनो ख्रिस्ट'नि आंगोनि आंगो लोगोफोर जोङो रावजोंबो आन्दाय होजानो नाङा जोङो रावजोंबो थगायजानो नाङा आरो जोङो गाज्रि लोगो लानायफोरजों जोङो लोगो जाफानो नाङा मानोना बाइबेला दिनै जोंनो मिथिहोबाय नोंसोरो दा थगायजा नोंसोरो दा आन्दाय होजा जोंहा बेबायदि मानसिफोर दङ लोगोफोर जोंहा ओरैबायदि लोगोफोरबो दं ओरैबायदि जोंहा सेंग्रा सिख्लाफोर दं ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर थगायजायो आन्दाय होजायो मामा मोनसे घटनानि दुवारै मामा मोनसे समस्यानि दुवारै लोगोफोरनि दुवारै थगायजायो आन्दाय होजायो बेबादि व्यक्तिफोर जोंहा दिनै दङ लोगोफोर बेबादि मानसिफोर दिनै जोंहा दङ बेनिखायनो बाइबेला बुंदों नोंसोरो दा आन्दाय होजा आरो बुंबावदों गाज्रि लोगो लाज्लायनायफ्रा गाहाम हुदाफोरखौ जामलांहोयो दे जोंनि लोगो लाज्लायनाया गाज्रि नामा बेखौ जोङो मिथिनो नांगोन जुदि जोंनि लोगो लाज्लायनाया गाज्रिब्ला गाहाम हुदाफोरखौ मोजां हुदाफोरखौ जामलांहोगोन जोबनायाव जामै जामलांनानै बे मोजां हुदाफ्रा लास्टआव जिर' जाहैगोन आरो जिर' जायोब्ला बे गाहाम हुदाया जोङो मा जागोन नोंथांमोना बयबो मिथिखागौ बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोना आं सानो बयबो बुजिबाय जे माबादि मानसिजों लोगो जानाया गाहाम नोंथांमोना आं आसा खालामदों बयबो गाहामथारै बुजिबाय होननानै बाइबेला दिनै जोंखौ बेखौनो खावलायदों रिक्वेस्ट खालामदों गियानि मानसिफोरजों जोंखौ लोगो जा होननानै जोंखौ खावलायदों ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो दिनैनिफ्राय जोंनि लोगोफोरखौ जोंनि फ्रेन्ड्सफोरखौ जों स्टाडि खालामनि whether our friends is wise or not जोंनि लोगोफ्रा गियानि नंगौना नङा मोजां नंगौना नङा जों बेखौ मोजाङै बिजिरनि आरो जोङो बिजिरनानै गियानि लोगोफोरजों गियान गोनां मानसिफोरजों जोङो दिनैनिफ्राय लोगो जादिनि जेन' जों गियानि जाफायो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना बयबो बे माबादि मानसिजों लोगो जानो नांगौ बेखौ बुजिबाय आरो साबसिन हामसिन आंनिफ्राय मिथिसिनबाय होननानै साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै मिजिंथिहरबाय आरो बेजों लोगोसे नोंथाङा दाबो आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामदो जेन' बेबादिनो गोथार बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो मोननो हानायफोरबायदि स' हामबायसै गोजोन्थों इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय